होगा 18 जुलाई 2025। जो तारीख वायरल हो रही थी उसी तारीख पर आप लोग लाइव देख सकते हैं कि 18 जुलाई 2025 को कहां से, मोतिहारी जिला बिहार से, यानी कि बिहार के मोतिहारी जिले से पीएम इवेंट होगा और वहीं से कई योजनाओं का शुभारंभ एवं शिलान्यास किया जाएगा। उसी में से प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना की 20वीं किस्त का पैसा दिया जाएगा। गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नायलांनो हागोन। इन्टारेस्टिं आपडेट जों बयबो नेनानै दङ। थ' बिदिब्ला जागायलांदिनि दिनैनि भिडिअखौ। थ' जोङो नुनो मोनगासिनो निउस जोंहा जिथुनिखि 20 नाम्बार इनस्टलमेन्ट पीएम किसाननि गोबां कनफिउज गोसोआव नेगासिनो दङ। 4,000सो मोनगोन ना 2,000सो मोनगोन दा। थ' साननैसो सिगाङाव 4,000 फोसावबाय आरो दा फैयै फैयै 2,000यानो हाबमारसिगोन बायदि मोनदों आरोना। थ' जियानो हक 2,000बाबो 4,000बाबो जासिगोन आरो माथो खालामबावनो ना। थ' जों मोनगोन, बयबो मोनसिगोन। फाइनालि दा 18 तारिखआव हाबमारोना हाबमारा थ' जोंनो समा खिन्थासिगोन आरो हाबनांगौ बायदि आरोना। थ' आपडेट्स ओंखारबोनाय हिसाबै जोङो मिथिनो मोनदों जोंहा फैबाय थानाय 19 खालारावनो 20 नाम्बार इनस्टलमेन्टआ हाबनो थांगासिनो दङ। थ' दैज्लां बोथोरनि समाव मोनोब्ला मोजां जायो आरोना। थ' नेनानै थादो, मोननोसै। गोबां दिननिफ्राय वेट खालामबाय। हाबसिगोन ना। गोबांथार माखासे निउस फोसावबाय। थ' ओरैनोल' हाबसिगोनानो, बेनि उनावहाय आरो हाबा ना। दा जियानो हक फैसाखौ मोनसिगोन। आङो दिनैहाय बेलेग बेबायदि जेबो आपडेट्स आङो लानानै फैनाय जायाखै लोगोफोर। थ' बेसेखिनि सुंद' आपडेट्सखौनो लानानै फैनाय जाबाय आरो फैसाया क्रेडिट जायोब्ला थ' भिडिअ फैबावगोन। थ' बिदिब्ला बारा गोलाव खालामा, जोङो नेनानै थादो। 2,000बाबो आरो लानांसिगोन आरोना, माथो खालामबावनो। थ' लेट जाबाय एबारनि किस्तियाहाय, गोबां लेट जाबाय। दा जियानो हक इलेक्सननि सिगां मोनग्रोजोबोब्ला मोजां जागौमोन आरोना फैसाफोरखौहाय। दा माखासे SHCनि फैसाफोराबो मा जाखो ना, आरो CM AAAनिबो दङमोन। गोबांफोरा मोनदों आरो गोबांफोरा मोनाखै। थ' नेनोसै आरो उनावहाय मोजां बेबायदिनो आपडेट्सफोर फैयोब्ला आङो लानानै फैबावगोन। थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बारा गोलाव खालामा, दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानो। गोजोन्थों, बाय बाय।